रावबो फैलाथ'वाखै नामा एसे फ्रि जाजोब्बाय दा लोगोफोर ने ओंखाम जाखांबाय माबाय दाथ' आरो बयनिबो ओंखाम जाखांखाबाय एसे फ्रि दंलायोला लाइभआव फैलायदो उन्दुलाजोब्बाय नामा लोगोफोर गासिबो उन्दुजोब्बायसो नामा रावबो गैलाथ' नेटआबो बुहुद प्रब्लेम जाखादों अखा हाबायथाय बिदिनो जायोना ओरैबायदि प्रब्लेम नेटआबो माबायदि दे नेट जाबाय थाखो टावारबो नाङा बालबो नाङा ओरैबायदि जगैन'खा एसे कमेन्ट खालामलायदो लोगोफोर सोर सोर लाइभआव दंसाबो दासो फैजेनदों सानै एसे कमेन्ट खालामना होदो लोगोफोर मा मा ओंख्रि जादों कमेन्ट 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 आच्छा जोंना लोगो सासे हरजेनबाय हनै नायगासिनो नायगोना दे हरबाय था दे रुसुमै ब्रह्महाय आदा मा ओंख्रि जाखो जोंना माबासो सिस्टार ओंख्रिया मा होनोमोनलाय मैस्थाजों नाजोंसोमोन जोंना दिनै ओंख्रिया ओमफ्राय सन्तुष बसुमतारी हाय आदा गुड इभिनिं अके ब्रादार ओमफ्राय दे लोगोफोर कमेन्ट खालामदो 10 जन दङ एसे कमेन्ट खालामबाय थानो हागोन आरो ना एसे थामिलखौहाय ब्रादार अनिलखौ होदेरनाय जाबाय आं लोगोफोर जास्ट भिडिअ'आवहाय गैया एक्सुवेलि दहाय जों ओरैनो बेरायदोंमोन आरो माबायावहाय हाग्रामा ब्रिजआवहाय ओरै गाहायावहाय आरो ना ओमफ्राय बेयावनो एसे फट' सथ' लालाबायबाय आरो ओमफ्राय दङमोन गोबाङैनो ओरै सिस्टार रिंकिमोनबो दंमोन ओमफ्राय ओरैहाय फुजाबो दंमोन एक्ट्रिस फुजा जास्ट ओरैनो बेरायदोंमोन आरो ओमफ्राय दाना सन्तुष बसुमतारी हगारबायनो आंखौ जबाय नामा आदा आं बुजियाखैलै ब्रादार ओंखाम जाबाय ओंखाम जाबाय नामा जाखांबाय ब्रादार ओमफ्राय प्रिया नार्जारि हाय आदा माथो ओंख्रि जाखोबो थार जोंनिजों नोंसिनिबो एखे नामा ओमफ्राय रैसुमै ब्रह्म टेस्टिखा माथो आदा ओंख्रिया मैस्थाजों ना होनबाथाय आरो माथो बुंबावनाय ओरैबायदि बरियाखा टेस्टिखा लोंलायखायो आङो जाखांनानै एकदमबारे लोंबावखादों दहाय खुरै गेजेरसे ओमफ्राय 10 जन दं लाइक खालामना हो अनोब्ला आरो नैबे एसके बिथांखौ अनोबा ओमफ्राय अनाबा अनहा दिसलाइक मारिना होनो हागोन दाथ' दिसलाइक माबालाबो नुला नालाय ओमफ्राय लोगोफोर सोर सोरना मा रोखोम खबरफ्रा एसे कमेन्ट खालामदो दे दाथ' उन्दुनायबो टाइम जाथ'खायाखै एक्सुवेलि दासो 9ता 11 जादों दा 10:30 उन्दुनोसै अखा हाबाय थानानै एकदमबारे थान्दा एसे जादों B12 भिडिअ'हाव माथो B12आलाय भिडिअ'ग्राफिसो जालायबाय नामा गैयालै ब्र दहाय ओरैनो बेखारसो भिडिअ मोनसेबो लाबोनाय जायाखिसै आङो टाइम पास बेरायबायदों बारे बेरायनायालाय अब्लाबो आं माने दहाय भिडिअ जेबो लानाय जायाखै आरो ओरैनोबानो बेरायबायनाय जाबाय नोंना फैयैआनो थिग जाखादों ओमफ्राय न'आव थांफिनबाय नामा नोंलाय रैसुमै नोंना बाजैया सुन्दुरिथार आदा सुन्दुरियानो जाहैबाय मोजांथार गावदांदांनो सुन्दुरिथार नोंसोरनो जुदि सुन्दुरि नुदोंबा आरो माथो होनबावनो सुन्दुरिखाना थेंक इउ सिस्टार B12 भिडिअ'ग्राफिया मा होनलायखो आं न'आव दं
आदसा मोजां उन्दुलै सिखाव ओंखारबाय थायो माथो नोंसिनिजों बारा खेला खालामजानाय नङा आंहाला नोंसिनि फुख्रिनि नाया साफा जागोनबो साफा सारना लांजागोनबो नोंसिनिथिंजाय आरो सिखाव फैबाय थायोना दाखालिबो बलजियावहाय माबा माबि गोमादों होननानै खोनादों आङो ओमफ्राय हमजादोंबो होननानैबो खोनादों आङो एक्सुवेलि माथो बिथुएलालाय गोसोम गोसोम लेपटपनिसो हरलाबायखो बे लेपटपखौनो फाग्ला जाबाय थादो नोङो एसे थाब थाब नै मबाइलासो गोलैनोसैमोन एसे थाब थाब माबाना लायदोब्रा लेपटपा ओमफ्राय थै बायालां आयु मा रोखोम नाम जाखोलै थै बायालांनो बायोलां होस थै बायोलां मा सानखांबायना लायोब्रा नामफ्राखौलाय अबाव मोनो थोदस देनजारलै ब्रादार नामबा मा खबर आदा बाजैयालाय बोरो दिनैलाय नायगोन हरैसो दंहैयोलै नोमबाजैया नोमबाजैया हरैसो दंहैयो ओमफ्राय बिथुएला सेसखा होनदों औ सेसखायानो जाहैबाय नेटानो मोजां नाङालै जोंनिजों प्रब्लेम जाबाय थादों फाग्लासो बे खयथायावथो सहैफिना नोंलाय बिथुएल दहाय आंलाय बेयावनो हाग्रामा ब्रिजावनो सानसे मोनानासो फैदों आङो थाबाय थानानै दासो देरदों नानि दासो ओमफ्राय माबाया सन्तुस बसुमतारिया होनदों नै नायगोन खोन्थादो आदा बाजैखो नोमबाजैया हरै थांबायलै फैगोनना फैया जाखो एसे बानानै लायबासो फैसिगोन नामा बियो उन्दुनोसो ओंखारबाय होनदोंमोन उन्दुनायसो नामा बियो ओमफ्राय टटेलि 10 जन दं एसे 10 जनाबो कमेन्ट खालामदो दे लोगोफोर लाइटआ दाबो अयथासार प्रब्लेमलै जोंना नेटानो दासान्दि मोजाङानो नांखाया जिअ'आनो एकदमबारे थाबथा जादों बिटुएल भिडिअ'ग्राफिया मा होनदों नै आंजों बरिया कन्टेन्ट नांगौमोन सिलभार जुबलिनि आं 3टायाव फैदों आच्छा आं बेयावनो सानसे थादोंमोनलै एकदम जिरायगासिनो इसोरजोंनो सिस्टार रिंकिमोनजोंनो ओरै सिस्टार फुजामोनजोंनो जिरायगासिनो बिसोरजोंनो बेयावनो ब्रादार अनिलमोनजोंनो ओरैनो डाइलग होहाब आरोना अयथासार डाइलग होयै बेयावनो सिंग्रा जालाय मा जालाय जाबाय थाबाय जोङो ओमफ्राय खायसेफ्राथ' फाग्ला बाइक साबसिननानै देखायफैखायो गला बाइक सानानैहाय ओरै बम बम ओरैबायदि गला रैसुमै ब्रह्म आदा बाजैखौ लाइभआव लाफादोब्रा दसे ओरै थांबायलै फैनोना फैया जाखो इयो एसे बोराबदों फुस्लायनाङासैसो आङो फै दसे ओइ रुजथा फैद' दसे नै ओइ बिमा फै हायो बिमा होनलायलाबो फैखायाखिसै फैगोन ना फैया जाखो दा फैगोन खोमा ओमफ्राय हाहा लायदो आदा नायनो लुगैदोंमोन बाजैखौ ओमफ्राय बाजै थाबासो इन्जय जायोलै आदा ओंखारगौ निस्सय नंगौ हारसिंलाय इन्टारेस्ट नाङाना फैगोन खोमालै नोंदां ओइ फैद' खोनाबाय फैद' उन्दुबायसो फैनाय नंलालै बिसोरो उन्दुबायसो मारै जाखोलै बाजै थाब्लासो इन्जय जायोलै आदा होनलायलांबायमोन दिपक ब्रादारा सन्तुस बसुमतारी एसा मोनबिलै डाइलग होलायदो आदा मा होनखो एसे मोनबिलि डाइलग होदो बावलायलांबायलां मा होनांगौ जाखो
एसे डाइलगफ्राखौनो होनो बावलायलाङोलै ब्रादार आयै थाम्फैयाबो नै अयथासार गिदिर गिदिर ओमफ्राय आदसा बर' आर्साना बर' होनदों नै आंहा दिनैसो नायदों आदा नोंखो आस्सा थेंक इउ आंनि चेनेलाव फैनायनि थाखाय ओमफ्राय नोंनाबो चेनेल दं नामा चेनेल दंबा माबा खालामना हरनो हागोन आंनि भिडिअफ्रावहाय आंबो सापर्ट खालाम हरफिनगोन आरो ना बिटुएल फेस प्रब्लेम ओंखायनो रैसुमै ब्रह्म माब्रै मोना बाजैखौ आदा है माथो खालामबावनाय मोनबाय बिदिनो जाहैबाय जावै जावनानै ओमफ्राय मोनबाय आरो जेरैहाय एन्जरखौ जावब्ला जावलाङै मोनो बेबायदि जावलांनानै मोनबाय गुजुनायानो खाराखै दाबो मोजाङानो जायाखै दाख्लैहाय एसे खब बसिबायना अखा सिजालाबायनानै ओमफ्राय दानि अखाया सिजायोब्ला एसे माबा जाखायो मा होनोमोनलाय एसेब्लाबो गगा मोनखायो आरो एक्सुवेलि दानि अखाजों बारा सिजालाबायनो नाङा बार अखा दाथ' आरो बार अखानि दिनसै नालाय एक्सुवेलि बे अखाफोरजों बारा सिजायोब्ला बेफोरबायदि जायो आरो ओमफ्राय लोगोफोर माबोरै दंलायो कमेन्ट खालामलायदो बबेनिफ्राय हरदों ओमफ्राय आं कमेन्ट नायबावनोसै आरोना सिबिलां नार्जारि हाइ ब्र फ्रम औ हाइ ब्र फ्रम वेर माने जोंनाथ' चिरां डिस्ट्रिक्ट जाहैबाय ओरैहाय खैला मैला नोंथांमोनाबो निस्सय मालाबा फैब्ला नुगोन ओरै हाग्रामा ब्रिजनि सिदा दावखोबोबानो मोनो आरो जेखौ सापागुरिजों दावखोबा आरो ओमफ्राय मालाबाफोर लोगो मोनोब्ला रायलायनो हागोन आरो बेनिफ्राय नायबावनोसै आं कमेन्ट ओमफ्राय आर्चना बर' होनदों दं आदा गोदानसो खुलिदो आस्सा दे खुलिखानांगौ मथा मथि मेम'रिबो जायो जाहैबाय ओमफ्राय खुलिना लानाया मोजांखा आरो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आं सापर्ट खालामहरगोन आरो ओमफ्राय बिटुएल बसुमतारी हेल' सार बि बसुमतारी हाब गोदान जिमाइलजों हरथारोलै जोंना ब्रादार बिटुएलआ हाला बेजोंहाय ओरैबायदि मा होननांगौ जाखो आं बुंथ'ला दे ओमफ्राय सन्तुस बसुमतारी आदाखौ उन्दुनो ओंखारनाय औ एकदम दिनै मोनायावहाय आङो फिल्माखौनो 2थासिम नायदों रावबो फोथायनाय नङा माने मोनसे फिल्म लाबोदों आरो आङो ओइ लोगोफोरनिफ्राय बेखौ नायगासिनो आं 2थासिम फुल फिल्म नायदों आरो रैसुमै ब्रह्म आं बासुगावनि आदा आस्सा थेंक इउ बासुगाव मा होननांगौ जाखो बासुगाव सहरनि गुसु सुहाबलायनाय माने मोनसे मेथाइ गैया होमबा थांबाय थायो आंबो दाख्लैफोरबो थांदों ओमफ्राय ओरैहाय माबाया बावखुंग्रि फेस्टिभेलाथ' खय थारिखनिफ्राय होनदोंथाय 11 ना 12 बेफोरनिफ्राय जाफिनगोन खोमा दहाय माबाया बेसेबाङाव होननानै खोन्थादोंमोनथाय आङो लोगोफ्रा ओमफ्राय बावबाय आङो बे बासुगावजोंनो थांनाय जायो आरो थांब्लाबो बेरायनोहाय ओमफ्राय इनस ब्लग हेल' ब्रादार हेल' ओमफ्राय एनस माब्रै दं खबर बेनिफ्राय माबा नायलांगोन आं कमेन्टखौ नोंथांमोना कमेन्ट खालामफाबाय था आं गासैनिखौबो नायलांगोन आरो रावनिखौबो आं कमेन्टखौ गालाङा एक्सुवेलि आङो कमेन्टखौहाय नायनानै बयबो कमेन्ट खालामग्राफ्रा रिप्लाइ खालामजानो लुबैयो बयबो माने कमेन्टखौ नायथों साननानैहाय कमेन्ट खालामखायो एक्सुवेलि खबर लायो कमेन्टखौहाय रिप्लाइ खालामखानांगौ मथा मथि ओंखायनो आं गासैनिखौबो नायलाङो आरोना दा आं नायनोसैलाय नै MB बड' कमेडिनिखौहाय मा ओंख्रि जाखो आदा होनदों माने ओंख्रिखौ आं एसे एडभान्स खिन्थाखाबायमोन दहाय माने नों दासो फैदों जानांगौ जोंना ओंख्रिया माबा आरोना मैस्थाजों नाजोंमोन गोथाव जाथारदों दाथ' आरो मैथा ओंख्रि होनबाथाय आरो दा बुंसै गोथाव जादों संना होबाय मेदामा एसे गोथावैनो संदों ओमफ्राय दाना आं नायबावनोसै जाहैबाय प्रमद बसुमतारी नुदों हाय आदा औ ब्रादार
हाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउसै। ओमफ्राय ब्रादारा बबेनिफ्राय जाखो खोन्थाहरनो हागोन कमेन्टफ्राव। बेनिफ्राय एमबि बड' कमेडि आं बाक्सानि आदा। अके थेंक इउ ब्रादार, बाक्सानिफ्राय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय ब्रादारनिसिम। बेनिफ्राय इनस ब्लग आदा आंलाय दासो। अके थेंक इउ। ओमफ्राय बबेनिफ्राय ब्रादार कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो हागोन। बेनिफ्राय बि बसुमतारिया मा सैमा गिदिर हरलाबायखोरा बेलाय फाग्लासोलै मानसिया। दाम मोनगौमोनथ' नागालेण्डआव डिमापुर कहिमायाव मोनबा बे सैमाखौहाय। ओमफ्राय दाने इनस आइ एम मा होनदों आइ एम आरो नांलाय आइ एम फाइन। ओमफ्राय आंबो फाइनानो जाहैबाय एक्सुवेलि मोजाङैनो दङ दा बर्थमान। बेनिफ्राय सन्तुष बसुमतारी आदा जोंनि जायगायाव बाराय फैथ्रा नामा? अके ब्रादार नों बबेनिफ्राय होनदोंमोनलाय आं बावलायलांबायथोलै दहाय खिथादोंमोन बायदि मोनदों आङो। थांगोन बेरायगोन र'। माने दा आंना एसे बेस्थ' जाबाय थादों एक्सुवेलि दा फ्रि टाइम जाब्ला माने थांगोन आरो ना बेरायलाबायगोन। सन्तुष बसुमतारी ब्रादार। बेनिफ्राय प्रमद बिटिवाइ दैसोमजुरानि आदा। आस्सा बै दैसोमजुरानि ने खुंख्राजरा दैसोमजुरा ओरैहाय आंना गोदोहाय ओरैनो जों बिलोगो खालायनो मोनलायाखै अब'से थेवबो मा होननांगौ दैसोमजुरा बेवहाय आंना सुखि लिंनाय दङ। नों सिनाय जानांगौ माबा रुबि होनो आरो सुखि रबि। बै मोनसे चार्च दंना गिर्जा खाथियावनो बिसिना बवादार सेरावहाय हाग्रा खाथियाव। ओमफ्राय एमबि बड' कमेडि गोथावाथ' गोथावखा एक्सुवेलि मैथाजों नाजोंबाथाय आं गोथाव मोनखायो। ओमफ्राय नोंसिनालाय मा ओंख्रिमोन ब्रादार? इनस ब्लग आं कार्बि आंलंनिसो आदा। अके थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। कार्बि आंलं ने बुहुत मोजां नोंसिनिथिंजाय लांहिन थांहिन बेरायनोहाय जायगाफ्राथ' बुहुत मोजांखा नेचारेल जायगा। जोंना ओरै सिस्टार मिथिया भिडिअ लाबोबाय थाखायोना। एक्सुवेलि सिस्टार मिथिया सिगां फुटबल खेलायावहाय फैदोंमोन जोंनि न' साखाथियावहाय। दा मोजां कार्बि आंलंनिफ्राय लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ आरो ना ब्रादारनिसिम। ओमफ्राय खबर सबर माब्रै दङ ब्रादार? बेनिफ्राय रैसुमै ब्रह्मआ होनदों नै बाजैखौ लिं। अके लिंनो हागौमोन एक्सुवेलि दा बियो माने गोलावैसो जिरायहैबाय। दा बेखौ लिंनानै लायोब्ला बाग्रासि गिदिर लानानैसो फोजाहैनांगोन आङो बानानैसो लाबोनांगोन। दा गोलावै जिरायहैबाय आरो बियो ना। गाज्रि मोनलाबो दुखु मोननो नाङा गाबोनफोर लाबोनोसै आं बेखौ लाइभआव। एकदमबारे फैनाय नंला बायदि मोनदों बेखौहाय। ओमफ्राय दा जोंना माबाया हरबावबाय नै एमबि बड' कमेडिया आदाया बाक्सा सिमलाखै फैफेराखै नामा? एक्सुवेलि आं बाक्सा सिमलाखै थांथ'वाखै ब्रादार थांनायालाय। थांगोन मथा मथि नोंसिनिथिंजाय माने बेरायनोहाय एसे मोजां नुबाय थाहरखायो आं। जोंना ओरैहाय फैला जेबर गैयारिनि माबायाबो हरैनो होनदां बाक्सा सिमला थिंजायनो होनदां। एक्सुवेलि र' ट्राइ खालामगोन आरो ना लाहे लाहे बेरायजोबगोन आङो। माने दाथ' आरो इउटुब चेनेलबो खुलिनाय जाबाय एक्सुवेलि लोगो दोगो बयबो ओंखारो दा मथा मथि आङो बेरायगोन आरो ना। नोंसोरबो नेनानै था सानसेब्लाबो लोगो मोनलायगोन। ओमफ्राय बेजों लोगोसे प्रमद बसुमतारी हाव सिनायनो आदा नोंसिनिनो मा होनदों गिर्जा बे आदा। आस्सा आं दाख्लै थांदोंमोन ब्रादार ओरै फैदों आङो मथा मथि बे मानास सेर फैदों। ओमफ्राय बेखौ लोगो मोनबोआखै आङो बबावबा थांदोंमोन खोमा। ओमफ्राय र' मालाबा बेरायहैगोन। ओमफ्राय थांनाय जायोबा आङो एसे माबा खालामखागोन ओमफ्राय लोगो लानो हागोन आरो लोगो मोनगोन। एक्सुवेलि थांबाय थानाय जाखायो। ओमफ्राय दायो नायगोन जाहैबाय एमबि बड' कमेडियान हरबावदों आलु भिटनि भाजा दालि
झलसोमोन आदा बरिया बेफोरनो गोथावलै मथा मथि बांद्राय बेदर ना जाबाय थाजाया बांद्राय ना बेदर जाबाय थाब्लाबो एसे देहाफ्रावसो प्रब्लेम जायो बेदर बांद्राय जाबाय थायोब्लाबो थारमाने बे बेदरा थाबैनो हजम जायाना ओमफ्राय लिभारावहाय एफेक्ट जायो आरो दा बेखायनो बेदर फिसा जायालासिनो मिरामिस जाबाय थानो हायोब्ला साबसिन आरो मानसिया आंथ' बिदि सानो आरो बेलेगफ्रा बेलेग मथा मथि फ्रायनो जोंबो बुंनायसो जायो एक्सुलि बेदर नुबाथाय ना नुबाथाय थाखाया बे ओंख्रिखौनो गोथाव सालायाव अरनाय नङाबाथाय खहाबनो नागिरा आरोना ओंखामफ्रानो ओमफ्राय कमेन्ट नायबावनोसै इनस ब्लग आदा आंनिखौबो साबसक्राइब खालामनानै आरो भिडिअखौ नाय औ मा होनदों बुंना हो प्लिज अके ओमफ्राय ब्रादार नोंना चेनेला इनस ब्लग नामा जुदि इनस ब्लगब्ला माने बेखौनो नों खेबसे कमेन्ट हरफिनबाव दे ओमफ्राय चेनेला खायफा गोदान गोदान थानानै जिमेइलखौ मोननै मोनथाम बाहायनानै हरोना खायफा गावनि माबाजों हरा कमेन्टफोरखौ खायफा बायदि आरो होमब्ला आं बुंनानै होनो एसे उसुबिदा जायो दा नोङो जि जिमेइलजोंहाय जि माबाजों नोङो खुलिदों नोङो जुदि इमस ब्लगावनो दङब्ला बेखौनो बुंहरबानो जाबाय आरोना आं बुंनानै होगासिनो दङ दे मोनसे कमेन्ट खालामहरफिनबाव दे ओमफ्राय अजित सिं रिंटननो अजित सिं रिंटनाबा बबेनिफ्राय जाखो हाय होनहरदों आरो एक्सुलि बर'आनो जानांगौ होनदां हाय दा बबेनिफ्राय हरदों कमेन्ट खालामनो हागोन आरो बेनिफ्राय एमबि बड' कमेडि आदा जायो आदा फैलाम बरगय मा होनदों बिमाया जोंहानि आनै जायो आदसा थेंक इउ ब्रादार मालाबा लोगो मोनगोन र' बाक्साथिंजाय थांगोन आङो थांथारखागोन आरोना ओमफ्राय इनस ब्लगआ हरफिननो जाहैबाय आंनि चेनेलनि नामा इनस ब्लगसो इनस ब्लग लिरनानै हरखाबाय नोंथांमोना जायफोरा दङ लाइभआवहाय अननानै माने बर'जों बर' सापर्ट खालामना होबानो जाबाय आरोना जाहाथे नोंथांमोननि अनसायनाय मोननानैनो बेबो बेबायदिनो मोजां मोजां कनसेप्टफोर लाबोनो हायो एबा मोजां मोजां ब्लगफोर लाबोनो हायो जिथुनाखि जायफोरा लाइभआव दं अननानै प्लिज सापर्ट खालामलायना होबानो जाबाय आरोखि ओमफ्राय बेजों लोगोसे कमेन्ट खालामबाय थानो हागोन ओमफ्राय लोगोफोर आङो तामिलनावहाय जोंना ब्रादार अनिलखौ होफानाय जादों एक्सुलि आङो दा मोनानि फट'खौ बारा मोजां नुवा एक्सुलि बे हिसाबैनो आङो तामिलाव होनाय जाबाय आरोना ओमफ्राय खायफा बायदिया सानो आरो माने तामिलाव नुयोब्ला मानसियाबो दंफादेरो नामा होननानै मिसआन्डारस्टेन्डिं जायो एक्सुलि आं दहाय बिसोरजों ज' दंमोन आरोना दा बेयावनो लादोंमोन आरो फट' ओमफ्राय बेखौनो आं तामिलाव होनाय जाबाय आरो ओमफ्राय लोगोफोर माबोरै दंलायो कमेन्ट खालामदो दे गगाया गन्थुआ ओरैजों फारसेजों हां मोनलायि जानानै दङ दासिम 7 जन दङ आंनावहाय लाइभआवहाय थेंक इउ 7 जना आंनि लाइभआव थाबाय थानायनि थाखाय दा एक्सुलि गोदान गोदान फैदेरोबाथ' आरो फ्रायनो नों कमेन्ट खालामखागोन आंबो आसा खालामना दंखायो जेनेबा कमेन्ट खालामनो हागोन आरो ओमफ्राय बिथुएला उन्दुखोना माखो इनस ब्लगआ होनदों नै आदा आं मा होनदों उदालगुरिसो दां आदसा आदा आं मा होनदों जाखो दे जेखियानो ब्रादारा हरनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना गुमा फाग्ला मा ओंख्रि जाखो सालथे होनदों नै ओंख्रिया मैस्थाजों माबाजोंलै ब्रादार मा होननांगौ जाखो मैस्थाजों नाजों ओमफ्राय गैयालै आं दहाय नोंसिनाव हाबहैनो होनदोंमोन नालाय ओमफ्राय आं हाबहैनाय जायाखिसै ओमफ्राय नोङोबो कल खालामफिननो बावदों आङो एक्सुलि बेयावनो मोनाजासे थाबाय आङो ओमफ्राय दा नोंसिनाव हाबहैनो होननानै बुंबाय ओमफ्राय गैया थगायहरनाय बायदिसो जालाय लांबाय ब्रादार गाज्रि दामोनलै नोंबो जोंनाव फैदों आरा
ओमफ्राय बेयावनो जिरायगासिनो आङो बेरायथिं बेरायथां बेरायनोबो बाबाय ओमफ्राय मालायफोरनि बाइक साब्रांलाबायनायालाय एसे बहानि सेंग्राफोर फैयो सेंग्रा आब्लें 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 जि फाग्ला फाग्ला बाइक साखावलाबायफैयो आइयै सोर साबैसेनि बाइक साखावनाय नायनाय जिरायगासिनो आं मोनालायजासे जिरायनानै हाबहैनाय जायाखिसै ओमफ्राय गुमा फाग्ला ब्रादार मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो बेनिफ्राय एमबि बड' कमेडि आदा मोनहा सोर सोर दं आरो मा गामि नोंसिना आदा थेंक इउ ब्रादार बे खोथाखौ सोंहरनायनि थाखाय मोजां कुइसन बयबो मिथिनो लुबैयो जोंहा माने रावबो गैला आंना मादार फादाराबो गैला माने थैनानै थांबाय आरोना दा जों बिदा फंबाय साथाम दं बिदा फंबाय साथामनि गेजेरावहाय गासिबो जों आलादा आलादा जाजोब्बाय ओमफ्राय दा आंबो मेरिज जानानै ओरै खोलाथिंजाय खारबोनाय जाबाय आरो फुराना बिथाव गैला दा बेलेगनि बायनानैहाय थाफैनाय जाबाय आरो आं दा जों बोराय बुरै ओमफ्राय आंना माने इसोरनि अननायावहाय सानै फिसाफोर मोनबाय आरो सासेया बाबु सासेया नानि आरो दा बेनो आरोखि जोंना फेमिलिया ओमफ्राय गुमा फाग्लायाथ' दहायनो हरखादों जाहैबाय बे रिप्लाय हरफिनाखै मा ओंख्रि गावसिनिखौहाय आंनिखौलाय सोंहरबाय ओमफ्राय आंथ' खिथाहरबाय बिनो दा गावगा खिथाया गावनि गोसोसै आरो बेनिफ्राय इनस ब्लग आं उदालगुरियावसो दं अके थेंक इउ उदालगुरि ओमफ्राय खबर सबर मोजां दा ब्रादार ने इनस ब्लग ओमफ्राय अखा बांखाफ्रा हरै मा रोखोम थांदों दाख्लैफोरथ' बुहुद बार बारलाबायदोंमोन ओमफ्राय दाथ' अखा बोथोर ओमफ्राय सोरबा सोरबा कल खालामना सोंहरदों आंनाव ओमफ्राय नोंसिनिथिंजाय मा रोखोम थांदों अखाफ्रा जोंनिथिंजायथ' बुहुद फैदों होननानैहाय आरोखि ना ओमफ्राय दा अखाफ्रा नोंसिनिथिंजाय मा रोखोम हादों टटेल 10 जन दं आं माने बारा लाइभआव थाबाय थाया दा बेनिखायनो आंनावहाय एसे खम फैयो आरो कमेन्टफोरा माने सिगांफोर लाइभआव थाबाय थानाय हिसाबै आवगोलफोर लाइभआव थाबाय थानाय जायोमोन ना बे समावहाय माने कमेन्टफ्रा फैबाय थासैमोन फरायनो मोनस्लाबलाय बिदि फैयोमोन आरो चेनेल फिसाबाबो फुरनो ओमफ्राय दाथ' आं बारा लाइभआव थाबाय थानायबो जाया दा बे हिसाबैनो एसे खम जायो आरो दा जेखिनि दं थेंक इउ आंनि लाइभआव थाफानायनि थाखाय ओमफ्राय गुमा फाग्ला ब्रादार उन्दुखो ना माखो नोंलाय आं बारा गोबाव थानाय जानाय नङा लोगोफोर एकदमबारे 5 मिनिटसो थाबावगोन आं लाइभआवहाय बे मेदामनि मबाइलखौहाय नै कमेन्ट फरायदों आङो एक्सुलि मबाइलखौसो नांगौमोनस्लायनो इयाव फै इयाव दसे जिरायफै दा उन्दुनाय ना सानैजों उन्दुगोन र' दा उन्दुनो ओंखारथ'वाखैनो आङो मैयाहाय आं एकदम हरनि 2थासिम भिडिअ नायबावदोंसो फिल्म ओमफ्राय नोंहा आरो नायबावाखै होमबाबो उन्दुनो ओंखारो एकदमबारे लाइटनि पावार नायबाय थायोब्ला एसे बेलेग जायो डिस्टार्ब खालामला जोख्लायनो सेसलै आइजोफोर जोख्लायनोसो नागिरबाय माथो मेदामा उन्दुनायाव भिडिअ नायबाथाय गाव उन्दुनायाव भिडिअ नायबाथाय डिस्टार्ब खालामबाथाय जोख्लायनो गोसो जायो जाहैदों ओमफ्राय एमबि कमेडि दिनैसो अखा गारना मोजां अखाया माने जोंनिथिंजायबो हाखादों हानाया एक्सुलि नै जोंना फैदेरबायलै आसोला ओमफ्राय बारा हायाखै आरो दिनैहाय अखाया एसे खम हानाया ओमफ्राय इनस ब्लग आदा मा जाया म'जों आयो दा आदा मा होनखो आं बारा क्लियार बुजिस्लाबाखिसै आरो नोंलाय आदा नों म'जुं आदा आं एसे मोजां लिरफिनलाय ब्रादार ओमफ्राय गाहायनिथ' आरो नोंलाय जाहैबाय आरोखि
ओमफ्राय सोर जोंना मेदामखौ नायनोहाय रिकुवेस्ट खालामदोंमोन एबा बुंहरदोंमोन जोंना मेदामा फैबाय खाथियाव गावदांदां हायलेस्रिनो बोरैबा थांहोजानो गिलायलाङोलै बेयाव जिरायदोब्रा नैबे सियारा वेलकाम टु सियार होनलायखानांगौनो बानजाया भिडिअ हगारदों ओरै थाफै बै बानदाव जेरै जायालै जारलाथार ओरै नाहरा मानसिफोरखौ ओमफ्राय 10 जन दं लोगोफोर नै आरो मबाइलखौसो जोख्लायहरनायसोमोन आंना मारै जाखोलै नै ओरै थाफै उन्दुआलै दान खालि उन्दुनायनिल' खानै मोखासथ'आनो बबेखौ माखौ नांगौ बे दा हरगोन र' आं आङो एथ' उन्दुनो ओंखारगासिनो दं रोब मोनगासिनो दं होनबाबो उन्दुवाखै आङो दसे थादों लाइभआव अयथासारनो उन्दुनो ओंखारनानै दङ एमबि बड' कमेडि बाजैया मोजांथार माथो अबेनिमोन बाजैयालाय आदा चिरां डिस्ट्रिक्टनिनो ओरैहाय साहाथिंजाय जेखौ भुटान आरो इण्डियान बर्डार बागमारा मालिबिथा होनो मालिबिथा मा गामि होनोमोनलाय नोंसिना आं बागमारा नुदोंहाय ओमफ्राय दा खारलांबाय आरोना ओरैहाय सोनाबहा हा गोदान खारलांबाय लाइमुथिजों बांद्राय हा गोदानावबो नङा दा फुराना जाबाय आरो बिसिना गोदोनो सिगांनो खारलांनायनिमोन सामफुर दै बारनानै मोनो आरो खाथियावनो मोजांथार जायगाफ्रा बेरायनोहाय ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो लोगोफोर मारै मारै दंलायो माब्रै गैलाया दसजन दं लाइभआवहाय नै माथो जोंना थांफिनलायबाय फैदोरा दानिसिमाव ना उन्दुनो ओंखारथारबाय ओमफ्राय आं दसेल' थानोसै लोगोफोर दा टाइमाबो 10ता जाहां जाबायानो बांद्राय गोबावबो थाबाय थानो बायो ओमफ्राय एनस ब्लग आदा सरि आं बारा बर' भाषानि लिरनो रोङो अके दे थेंक इउ दे माथो खालामनो माने खायफा दस्रा माबाजों खायफा मिडियाम फरायबा बर'आव हास्लाबहैया जायो ओमफ्राय खायफा मिडियाम फरायनाय मानसिया बर'नि खायफा मिडियाम फरायनाय मानसिया बर'खौ लिरनो हास्लाबा जायो अबेबा स्पेलिंफ्रा थालांनो नागिरो ओमफ्राय बर' फरायनाय मानसिया इंलिसखौहाय लिरनोहाय अबेबा स्पेलिंफ्रा थालांनाय जायो आरोना माने बिदिनो जाखायो जेबो नङा ओमफ्राय एमबि बड' कमेडि आदा ओमफ्राय मबेबा सर्टबो लिरना हरो आरो खायफा माने फुल लिरजोबा एक्सुवेलि सर्ट खालामना हरो आरो खायफा अनलि 5 मिनिटल' थानाय जासिगोन 5 मिनिट लोगोफोर माने आङो जेबो भिडिअ लानानै फैनाय जायाखिसै एक्सुवेलि भिडिअआलाय मोनदोंमोन मोननाया आं दा माने बुंबाय थाथ'ला आरो मथा मथि भिडिअखौ आं दिनै होनायानो जायाखिसै आरो जेनेबा इनस ब्लग अके आदा गुड नाइट गड ब्लेस इउ इयर फेमिलि अके बाय ब्रादार थेंक इउ गोजोननाय थाबाय ब्रादार उन्दुदो मोनानि सम जाबाय दा मथा मथि 9ता बा 10ता जानोसै नै आंबो उन्दुखानोसै उन्दुनो बहुद ओंखारना दंखायो आं थेवबो ओरैनो माने आं दिनैहाय भिडिअ जेबो लानानै फैनाय जायाखै बेनि थाखायनो आं माने जास्ट नोंसोरजों दसे रायज्लायनो होननानै लाइभआव थानाय जाबाय गोजोननाय थाबाय ब्रादार नोंथांमोना आंनि चेनेलाव फैनायनि थाखाय बेनिफ्राय नै जोंना माबायाबो एमबि बड' कमेडियाबो गुड नाइट आदा बाय हरबाय थेंक इउ ब्रादार आंनि चेनेलाव फैनायनि थाखाय उन्दुदो टाइमाबो जाखाबाय उन्दुनायनि टाइम माने बांद्राय मोनानि समावबो थाबाय थाजाया उन्दुनाय टाइमाव उन्दुखानांगौ सिखारनाय टाइमाव सिखारनांगौ आरोना मावनाय टाइमाव मावनांगौ बेफोरबायदि आरो दा थेंक इउसै ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय उन्दुदो गुड नाइट बाय ओमफ्राय दा 10 जनसो दंबायो सोर दङ आंथ' माने नुजोबा जाहैबाय जायफोरा आंनि लाइभआव दंबाय थायो थेंक इउ
आंनि लाइभआव थाबाय थानायनि ओमफ्राय आङो जास्ट ओरैनो नोंसोरजों कमेन्ट फरायलायनाय कमेन्टखौ माने रिप्लाइ खालामलायनायनि थाखायल' लाइभआव थादों एक्सुवेलि माबा मोनसे इम्परटेन्ट लानानै बा माबा मोनसे कनसेप्ट लानानैबो आं लाइभआव थानाय जायाखै आरोना जास्ट माने नोंसोरजों कमेन्ट फरायलायनाय माने कमेन्टखौ नायनानै रिप्लाइ खालामलायनायनि थाखायल' थानाय जादों आरो दा बेखिनिल' आरोखि बेनिफ्राय बुंनांगौ जेबो गैया आरो बेनो गगा मोनबाथाय बिदिनो जायो दा 43 थांबाय नै एक्सुवेलि आं 2 मिनिट थाबावनायसै लोगोफोर 43 45आव दोननाय जासिगोन टाइमाबो जाबाय जोंना मेदामाबो उन्दुहैबाय हनै 8 जना दंबाय थायो दा एक्सुवेलि सोर सोर उन्दुनो गोसो जाबाय जेनेबा गुड नाइटफोर कमेन्ट खालामहरनो हागोन अब्लानो आं मिथिगोन सोर सोर दंमोन दा एक्सुवेलि आंबो उन्दुनो ओंखारखाबाय बहुतनो माने मैयाबो मेगन मोदै जाखादों आंना ओमफ्राय दा दिनैहाय एसे थाब उन्दुनांसिगोन मैयाथ' 2टा जाखादों आं ओरैनो जास्ट माबा नायलाबायबाय थानानैहाय 7 दं 8 जन दं 7 दङ दायो एक मिनिट थाबावनो सानदोंमोन आं मथा मथि थाथ'ला होनदां बयबो उन्दुनायनि टाइम जाबाय टाइमाबो अभार जाबाय दा 7 दंबावोमोन एक्सुवेलि ब्रादारमोन नोंथांमोना आंनि लाइभआव थाबाय थादों जोबजासिम थेंक इउ नोंसोरबो उन्दुदो गुड नाइटसै दा आंबो लाइभखौ दोनथ'नायसै बाय बायसै गुड नाइट अल